Baksha baigi bini logi thangnai haidi Bal baksha baigi bini logi thangnai haidi Nini ani jatani bage bhayo dafani jati machungai kelanganayo Nini ani jatani bage bhayo Dafani jati machungai kelanganayo Oh hai baigi joto baksha ke han ushidi bini thansha ke do hai baigi joto baksha ke han ushidi bini thansha ke Shabo bhayabo hakl share তিনি বজাগা বহাতিব তিনি পাইমানি পালিলক সিলাই তিনি হিমবদক লাইলাই তাও अब मनु सेक्टरनि अब अंक victory rally 14 लाख तिप्रासानि फ्यूचर ना थांगै दङ अबनि बागै जों बुआग्रानो थानसाके लगेरमान बागै अबनि बागै जों दिनै victory rally खालि जा তিনি যে অজাগা হিমবদক খাই পালিরক সিলাই মানে বিসক টিকাयै লুকুরनि बदेगे हामजों मुंग्र मांखा लुकुरंनि हानजा बंना रंजत नुगै माखा मियानि सिबि जों victory rally खायमानि सेम जागाव victory rally खाया डिफरेंट जागा खाया डिफरेंट सेक्टराव खाया डिफरेंट जागा खायमानि बो अमति हायखनो बरक गोबां खेब खाया अरन सिजाबो बुआग्रानि थानसा बस लासो तिप्रासारनो हायका निनि जे ओ एसेम्बलिनि लुकुरनो ताम कबुना मुजुं हायका ताम ककसाना मुजुं अबनो कबनाय अमति खेनो पीस मेंटेन खायतोंदि वायलेंस ता थांदि बुआग्रानो बिलिभ खायदि चिनी थानसानि चिनी जे रिजल्ट फ्रुट अब जों माना थाङै दं